बुंनाय जाबाय लोगोफोर। हरखाब आं दिनै बे भिडिअखौ लाबोनो गोनां जाबाय, मानोना आंहा जोबोद गोसोआ मोजां मोनदों, खारन आं UPPLखौ हेफाजाब होदोंमोन आरो आंजों लोगोसे गोबां 90% महरगिरिफोरा UPPLखौ हेफाजाब होदोंमोन आरो बिथां हेफाजाब होग्रा बिथांमोननिसिमबो आंनि गुरै गंग्लाय खुलुमनायखौ जासिहरनाय जाबाय, जाहाथे बिथांमोना आंनि सिबिनायखौ गनायनानै लायो। आरो जाय जाय बिथांमोना BPFखौ हेफाजाब होदोंमोन, आं बिथांमोनखौबो गाज्रि मोनाखै। हयथ' बिथांमोना सानस्लाबनो हायैयाव BPFखौ हेफाजाब होदोंमोन, बेनि थाखाय आं गाज्रि मोनाखै। माथ्र आंनि मोनसे खावलायनाय महरगिरिफोरनिसिम, जोङो महरगिरि हिसाबै जाय राजा बिनिनो फोरजा जानांगौ। मानोना मोनसे सरकार फैनायनि उनाव 5 बोसोर थायो, बेखौ नोंथांमोना मिथिगौ। आरो बे 5 बोसोराव नोङो जानाय लोंनाय बेमार आजारा सोर नायगोन नोंखौ? जाय गोरिब आर्टिस्टफोर बिथांमोनखौ सोर नायगोन? सरकारासो नायगोन। ओंखायनो जोंहा उफाय गैया, जोंहा राहा गैया। ओंखायनो जोङो सरकारा जायनि बिनिनो फोरजा जानो गोनां जायो। आरो नोंथांमोना मिथिगौ अहंकारा दर्पसुन्न। दिनै साननानै नायदो, हाग्रामा सारा जोबोद मोजां मानसि, नाथाय बिथांनि बिखायाव अहंकार सोदोबा दङ, जायनि थाखाय बिथाङा जेननो गोनां जाबाय। बिथाङा चन्दन ब्रह्म सारखौ सिनाय मोनै जाबाय। सोरबा मोजां मोजां महरगिरिफोरखौ खाथियाव थांनो नागिरब्लाबो थांहोआ जाबाय, रिलेसन गैयि जाबाय। बिब्दियावनो बर' माहारियाव जेसेबां महरगिरिफोर दंमोन, आं नोंथांमोननो मोनसे थुलमुल हिसाब होनो नागिरदों। जोंनि बर' माहारिनि गेजेराव 10,000निबो बांसिन एक्टिभ महरगिरिफोर दं। बे 10,000 महरगिरिफोरा न'खर दङ। बिब्दिहाय जोंहा भटआ जायो खमसे खम 50,000सो जायो। आरो बे 50,000 जुदि नोंथाङा गथायनो लांनो हायो, अब्ला नोंथाङाथ' लस गैया। नाथाय बे खायदाखौ लाबाय UPPLआ। जोंनो बिथांमोना सिनेमा हल गायसननानै देखायबाय। ओरैजा सिनेमा आरो थियेटार डिपार्टमेन्टआव 3 क'रर 15 लाख बाजेट होनानै देखायबाय। जोंनि महरगिरिनि गोसोफोरा मोजां मोनबाय। लोगोसे जोंनि दा आरो डिमान्ड खालामबावनो हागोन जे जोंनो आरोबाव नोंथाङा बे से बोसोर दंबावो आरो बिनि उनाव इलेकसन जागोन। बे 1 बोसोराव आरो जोंनो 6खान सिनेमा हल, मिनि सिनेमा हल लुना होदो आरो बे मा बुङो फिल्म सिटिखौ गायसनना होदो। नै दा जों बुंनो गोहो मोनसिगोन। आरो बिब्दिनो जों बयबो खौसेयै थायोब्ला जोंनि नांनायखौ जों बिना लानो हागोन। ओंखायनो जाय जाय बिथांमोना दासिमबो BPF support खालामनानै दङ, आंनि गोसोनि खोथाखौ आं बुंदों, आं सापर्टसो खालामनाय खोथाखौ बुंदों। आङो गोदनायाव आलायनानै नांगोल एबा ट्रेक्टर आलायनानै हाबफै होननानै बुङाखै, खालि सापर्ट खालामनांगौ। माने आं दहायनो बुंखाबाय, जाय राजा बिनिनो फोरजा जोङो, ओंखायनो जोङो बिथांखौनो हेफाजाब होनांगौ, अब्लासो जोङो सुबिदाखौ मोनगोन। आरो बिथांनि खाथियाव जिरायनानै, शिबनि खाथियाव जिरायनानै जे जोंनि अलखदफोरखौ बुंना लानो हागोन, जोंनि गांनाय उखैनायखौ बिना लानो हागोन, नङा होमब्ला? आरो बिथाङा नायाखै नङा, नायदों। गोबां महरगिरिफोरखौ बेमार आजाराव एसे एनैबाबो थाखा सुंख' हरदों। सोरबा माबाफोर ट्रेनिं लानो गोसो, सोरबा एडिटिंनि माबानि, ओरैहाय गासिबखौबो हरजोबनो हायाखैबाबो एसे एसे हरदोंना। ओंखायनो आङो प्रमद बर' सारखौ हेफाजाब होनो गोनां जादों। आरो दा नैबे खोथाया आरो फैबावबाय, BPFनि लिडारफोरा जोंनि बर' आर्टिस्टफोरखौ जेरै अनसायनांगौमोन, ओरैहाय अनसायैयावबो बिथांमोना माइनास पइन्ट जादों। मानोना बिथांमोना बाजेटखौनो 5 लाखल' मोनबा बोसोराव जोंनो मा अनसुंथाइ होनो, मा सिनेमा बानायनायनि फैसा होनो, मा थियेटार बानायनायनि फैसा होनो, आरो लोगोसे सिनेमा मोनसेनिबो फैसा होनो हाया। सोरनोबा होदोंबाबो बेखौबो खननै गाहाम होदों, खावसे खावसे खालामनानै खननै गाहाम होदों। ओंखायनो बिथांमोना दिनै बर' महरगिरिफोरनि भटखौ मोनासै। दा जायखि जाया नेक्स्ट पिक्सारा नुजाखाबाय, नेक्स्ट। फैगौ बिसायख'थियाव बिटिआरनि फैगौ बिसायख'थियावबो जोङो खौसे जानानै इउपिपिएलखौनो हेफाजाब होनांगौ। बेनि थाखाय आङो जोंनि महरगिरिफोरखौ गंग्लायै आर'ज गाबनानै दिनैसिम एबा दिनैनि थाखाय एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। आङो नांगौ जायोबा उनाव भिडिअ लाबोफिनगोन। जै बर' हारिमुनि।